प्रमद बर' बिथां सारा बुंदों जे उफ्रा इलेक्सन जयन्त बसुमतारी बिथाङा एमपि जाबाय जेला बिनि एमएलए सिटआव इलेक्सन जानो थांफिनगासिनो दङ उफ्रा इलेक्सन बेवहाय देरहाखाबाय इउपिपिएलआ गेलेनांगौ आरो जेबो साननांगौ गैया गिनांगौ गैया होननानै बुंदों। थ' देरहानायाथ' देरहागोन खारन बिथांमोना जुथायै बिजेपि आरएसएस इउपिपिएल आरो बेवहाय सावरायग्रा सार गबिन्द सार बिथांमोननि लोगो नांनाय आरो लोगोसे एबसुआबो बिथांमोनखौ समर्थन खालामबावदों। स्वाभाबिक देरहानाया थ' बिनि सोमोन्दै दिनैनि भिडिअ ससेब्लाबो नोंथांमोनजों सावरायगोन। बेनि सिगांनि बे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोबानो जाबाय। सिडली समष्टिर बाई इलेक्शनটো आमार कारणे बहुत कठिन নহ'ব कारण এই ইলেকশ্যনত যিখিনি আমি কাম কৰিছোঁ আৰু যিখিনি আমি ৰাইজৰ ওচৰত বিভিন্ন সমস্যাবিলাক সমাধান কৰিছোঁ ভূমিৰ সমস্যাৰ পৰা বিভিন্ন সমস্যা ইয়াৰ কাৰণে সিডলি অঞ্চলত বহুত বেছি ভোট লৈ আমি জিকিব পাৰিম বুলি আশা কৰিছোঁ। আমিতো টাৰ্গেট কৰিছোঁ যে সিডলি সমষ্টিত যেটো উপনিৰ্বাচন হ'ব ইয়াত 60 to 70,000 মাৰ্জিনত আমাৰ কেণ্ডিডেটজন বিজয় হ'ব তেনেকুৱা এটা হিচাপ আমাৰ তাত আহিছে। বিপিএফে কিন্তু এতিয়া ইণ্ডিয়া এলায়েন্স লগত যাব কাৰণে চেষ্টা কৰিছে দুৰ্গাদাস বড়ো কৈছে। দুৰ্গাদাস বড়ো ক'লে নহ'ব এইটো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই ক'ব লাগিব। মই বুজি পোৱা নাই কথাবিলাক দুৰ্গাদাস বড়ো ডাঙৰীয়াহে কয় হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই নকয়। চ' আজিলৈকে গমেই পোৱা নাই না তেখেতসকলে এনডিএৰ লগত থাকিব না ইণ্ডিয়াৰ লগত থাকিব ইয়াৰ কোনো স্পষ্টীকৰণ নাই। গতিকে মোৰ এটাই আহ্বান য'ত থাকে ক্লিয়াৰ কৰি থাকক ভালকৈ থাকক এইটোকে মই আশা কৰোঁ। কিন্তু বিটিআৰ অঞ্চলত এতিয়া যিহেতু শান্তি সম্প্ৰীতি পৰিৱেশবিলাক ভাল হ'ল উন্নয়নটো এটা গতিত গৈ আছে সেইখিনি সময়ত বিপিএফৰ আৰু কোনো ৰিলেভেঞ্চি নাই আৰু সেইকাৰণে যোৱা 3-4টা ইলেকশ্যনত যিমানেই ইলেকশ্যন হৈ আছে প্ৰত্যেকটো ইলেকশ্যনত প্ৰত্যেকটো নিৰ্বাচনত বিপিএফ হাৰি আছে আৰু আহি থকা সময়ত যি নিৰ্বাচন হ'ব ইয়াত অলমষ্ট বিপিএফ নিক্ষেপ হ'বলৈ গৈ আছে। हेलो एवरीवन once again वेलकम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों आसा खालामो इसोरनो नोंथांमोन बयबो मोजां दं। थ' सावरायनांगौ खोथाया बेनो उफ्रा इलेक्सन जानो थांगासिनो दं जयन्त बसुमतारीनि जायगायाव एमएलए एसेम्बलि इलेक्सन उफ्रा इलेक्सन बिथाङा एमपि जाबाय जेला बिनि जायगायाव सुफुंनो थाखाय दा बेखौ रावबो बुजियो गैया। बेनिफ्राय बेवहाय प्रमद बर' सारा भिडिअ क्लिपजों जाय खोथाखौ बुंदों इउपिपिएलआ खुनु सिन्था खालामनांगौ गैया गोनो गोथो जानांगौ गैया होननानै बुंदों। पिक्सारा क्लियार भिजोना क्लियार खारना मा बिथांमोना जुथायै बिजेपि आरएसएस इउपिपिएल लोगोसे सावरायग्रा बिथांनिफ्राय आरो गबिन्द सार बिथांनिफ्राय फैयो आरो लोगोसे बख' दं आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसायाबो बिथांमोनखौ समर्थन खालामबावो अब्ला जुथायै बिथांमोनाथ' देरहानाया स्वाभाबिक जागोन। अन दा आदार हेन्ड बिपिएफ इज सिंगल हारसिंनो अख्ल'यै जुजियासै नङा होनबा मुलाम्फानि खेथ्रआवबा बुरजाया थोब्ले माब्ले जायो हारसिङैया बुरजा जायो। दा बे एंगेलजोंनो खोथाया बेनो थांनाय लकसभा इलेक्सनाव बेसेबां बारा मोनामोन बिथांमोना 55सिमनि गेजेराव दा अब्ला बेवहाय मोनब्रै मोनबा हानजा लोगो नांनानै गेलेनायावनो बेसेल' बारा मोनदों बिथांमोना होमबा सिंगोलै बिपिएफआ अब्ला बेसेबां आवगायनाय दा बेवहाय इउपिपिएलनि थाखाय थख' सानहरबा बेसेबां मोनगौमोन बिजेपिनि थाखाय बेसेबां मोनगौमोन दुलाराय बर' फरायसा आफादा हेफाजाब होनाय हिसाबै बेसेबां बोखांनो हादों अंक खालामहरबानो मोनो। दा बेनिफ्राय जोबनायाव भिडिअखौ फोजोबनायनि सिगां मोनसे खोथाखौ बुंनो सानदों जे दिनै सुक्तिखौ खालामबाय बिटिआर एग्रिमेन्ट आरो बेखौ सुक्तिखौ खालामखांनानै जाफुंहोनो थाखाय दफाफोरखौ मावफुंहोनो थाखाय नारसिनबाय थानांगौनि गोनांथि दं नामा आंनि सोंनाया बेसो। दफाफोरखौ मावफुंजानो होननानै एग्रिमेन्टखौ खालामबाय लिरना होनानै आरो बेवहायबो जुदि दफाफोरखौ मावफुंजानो थाखाय आन्दलन खालामफिनबावलायनांगौबा जों एग्रिमेन्ट खालामनायनि मा मुलाम्फा थाखो बेवहाय माखासे गोबां इनस्टिटिउट गिदिर गिदिर जानांगौमोन बेफोरखौ नेवसिबाय बेनो क्लियारखा जोंखौ बे बिजेपि नेसनेल पार्टिया खुनु डेभेलप जाजानायखौ लुबैयाखै। बेनि सायाव नोंथांमोना मा सानो
कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थ' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं।